Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। So दिनै आं नोंथांमोनजों स्कलारशिपनि सोमोन्दै सावरायगोन। Nsp नि जि स्कलारशिप बेवहाय जोंना टकेन नाम्बारा गोमानानै दंमोन। माने सिगांथाराव बिसोरो दिहुनबायमोन टकेन नाम्बारखौ नै गेजेर ससेयाव खोमानानै दोनदोंमोन बाट टकेन नाम्बारखौ दिहुननानै होफिनबाय। आरो स्कलारशिपनि जि हाबनो गोनां एमाउन्ट बेखौबो बिथांमोना चेन्ज खालामनानै होबाय। बाट नोंथांमोना PFMS आव हाबनानै नायोब्ला चेन्ज जानाय नुनाय नङा। मानो होनब्ला बेवहाय सिगाङाव जेसेबां दंमोन बेनो दङ। गुबुन माबायाव नायब्लासो बेखौ नुनो मोनगोन। स' माबोरै नायनो बेखौबो आं देखायलांनि आरो साफ्रोमनियाबो चेन्ज जाजोबदों, गुबुन गुबुन जादों। मोनसे क्लासनिबाबो बेयो एखे नङा। सोरनाबा एखे सोरनाबा एखे नङा बिदि जानानै दंजोबो। स' नोंथांमोना नायलांबाय था। बेवहायनो जोंनिया 23,000 दङ। स' नोंथांमोना दा बुंनो हागौ बेयाव नोंथाङाथ' बुंदोंमोन एमाउन्टआ सोलायबाय होननानै माथो चेन्ज जायाखै बेनो बे होननानै सानगोन। स' आं देखायनि नोंथांमोननो बेखौबो नाय दानिया बेखौ नाय नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना 23,000 नुनो मोनदों। स' दायो नोंथांमोना नैबे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामदो। उमां होनना बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन। आं देखायनि प्ले स्ट'राव थांनानै नोंथांमोना बेवहाय सार्च खालाम। उमां होननाय मोनसे एप्लिकेसन दङ बेखौ नोंथांमोना सार्च खालाम। नै आं अलरेडि इनस्टल खालामनानै दोनदोंथ'। नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै इनस्टल खालामना लाबानो जाबाय। आं दायो बेखौ अपेन खालामनोसै। नोंथांमोना बेवहाय हाबनायनि सिगां नोंथाङा बेखौ रेजिस्टार खालामनांगोन नोंथांनि मबाइल नाम्बारजों। बेनि उनाव नोंथांमोना थांनांगोन नैबेयाव जेनेरेल होननाय मोनसे अपसन दं। बेवहाय नोंथांमोना थांनानै नैबे स्टुडेन्टनि माबायाव बेवहाय नुदोंना स्टुडेन्टस बेयाव नोंथांमोना थुनांगोन। बेवहाय थुनायनि उनाव जोंनिया मा NSP नालाय नेसनेल स्कलारशिप पर्टेल नालाय बेवहाय नोंथांमोना थुनांगोन। नै नेसनेल स्कलारशिप पर्टेल होननाय दंखायो बेवहाय नोंथांमोना थुनांगोन। बेवहाय थुनायनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस नुजागोन। बेवहाय दङ फ्रेश रेजिस्ट्रेसन स्केम इनफरमेसन बेफोरबायदि दङ। ओमफ्राय गोदानबो एप्लाइ खालामनो हागोन माने बेवहाय जुदि दा जाबाय दङ जानाया। ओमफ्राय जोंनि बेफोरखौ नाङा जोंनो मा ट्रेक स्टेटासाव थुनांगोन नोंथांमोना नैबेयावनो लास्टआव ट्रेक स्टेटास बेवहाय थुनाय लोगो लोगो बेवहाय नोंथाङा जुदि फेज बानायदोंमोनबा नोंथांमोना फेजनि एप्लिकेसनाव थुनांगोन। दायो आङो रिनिउवेलनिमोन नालाय रिनिउवेलनियाव होनानै होनि रिनिउवेल एप्लिकेसन। दानो बेवहाय एकाडेमिक इयार जोंनिया मा 19-20 जागोन। बेनि उनाव नोंथांनि एप्लिकेसन आइडि नोंथांनि एप्लिकेसन आइडिया मामोन बेखौ नोंथाङा बेवहाय थुनानै होबानो जाबाय। बेवहाय थुनानै होबाय आं आंनि एप्लिकेसन आइडिखौ। दानिया नोंथांमोना बेवहाय नोंथांनि डेट अफ बार्थखौ होनांगोन। नैबेवहाय डेट अफ बार्थखौ होनांगोन नोंथाङा नोंथांनि नैबेयाव थुनांगोन दै नैबे खनायाव थुनांगोन बेवहाय दङ। बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थआ मा बेखौ होबानो जाबाय। दानिया नोंथांमोना गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव साबमिटआव होनानै होबानो जाबाय। साबमिटआव होनाय लोगो लोगो नोंथांनियाव नोंथांनि नेम नुजागोन, बेंक एकाउन्ट नाम्बार नुजागोन, IFSC बे नाम्बारा ओंखारगोन। जेनेबा बेंकनि नाम्बार थायो नालाय नोंथांनि गासैबो डिटेल्सआ ओंखारो माने कलेज नेम, कर्स नेम, डमिसाइल, इमेल होदोंबा इमेल, फादार नेम, मादार नेम गासैबो ओंखारगोन। बेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन नै स्कलारशिप एमाउन्टआ नै आंनियाव दा 9,100ल' जानानै दङ। खिन्थु जोंनिया मा बैयाव नायोब्ला PFMS आव थांनानै नायोब्ला बेवहाय दाबो 23,000 दङ। खिन्थु बेवहाय आंनियाव ओंखारदों 9,100ल'। स' नोंथांमोना मा सानो बेवहाय दङ नै दिनैनि आपडेट दिनैनि थारिखखौ नाय नोंथांमोना नै 13/10/2020 दिनै 13 ना अक्ट'बरनि 13। स' नोंथांमोना दायो मा सानो बेनि सायाव मा बुंनो सानो जेनेबा नोंथांमोना अबे मोनसेखौ कारेक्ट होननानै सानदों दा बै उमाङाव दिन्थिनाय 9,100खौ कारेक्ट होननानै सानदों ना PFMS आव दिन्थिनाय 23,000खौनो नोंथांमोना हाबगोन होननानै सानदों। स' नोंथांमोना नोंथांमोननिखौ नाय नोंथांमोननियाव बेसेबां माबानानै दङ। बयनियाबो चेन्ज जाजोबदों दै खिन्थु रावनियाबो मिलायाखै। एखे कलेजनिबाबो एखे क्लासनिबाबो सोरनाबा खम सोरनाबा बारा बिदि जानानै दं। स' नोंथांमोना नाय नोंथांमोननिखौबो बेनि उनाव कमेन्ट खालाम। जुदि माबाफोर नोंथांमोना बेनि बागै मिन्थिगौब्ला अबे मोनसेया सियर मार्क बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय।